गिबियाव आङो नैबे चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ आं धन्यबाद होग्रोनो थाबाय। दिनै आङो जि बेमारि लोमजानाय मानसिफोर, दुखिया जोंनि जाय मानसिफ्रा दुखु खस्थ'आव गोग्लैनाय मानसिफोर, बेखौ आं दिनै सहाय होनाया आंनि खुनु जेबो माबा मोनसे थांखिनि थाखाय नङा। मानो होननानै बुङोब्ला जेब्ला समाव आङो बिदिनो 15-16 बोसोर बैसोनि दंमोन, बेयाव माने आंबो गोबां दुखु खस्थ'यै देरबोनाय मानसि। माने बिदिनो मालाबा समाव हाग्रायाव बन लायनाय, बा मालाबा समाव बिदिनो बारिफ्राव मुला लाफा फाननानै बिदिनो जोबोद खस्थ'जों देरबोनानै दिनै आं बिदि अबस्थायाव आं दंफैयो, थाफैनो हाबाय। बे गासैबो गसाइनि अननाय। आरो बेखौ लानानै आङो सानो जे दिनै आङो सिगांनि समायाव जेब्ला आं दुखुथिया हावरियायाव दङमोन, बे समाव आङो गोबां मानसिफोरजों सोरजोंबा निन्दिजानाय, बखिजानाय, बुंजानाय, बेफोरबायदियाव आंबो दुखु खस्थ' लानानै सौसिबोनाय मानसि। दा बेखौ लानानै आङो गोबां दिनै जोंनि BTC एरियायाव बा जोंनि चिरां एरियायाव गोबां दुखु खस्थ'यै दुखिया हावरिया मानसिफोर दङ। दिनै बेफोरबायदि मानसिया दिनै माबा मोनसे प्रब्लेमाव बा लोमजानाय साजानाय जुदि जायोब्ला, बे समाव गोबां मानसिफ्रा थाखा फैसा बा माबा मोनसे सोरनिबा बुंनाय बाथ्रा राव मोनैयाव गोबां भुगिनांगौ जानानै फैयो। दा बेखौ लानानैनो दिनै आङो गोदोनिफ्रायनो खस्थ'यै देरबोनाय हिसाबै दिनै आङो जोंनि गोबां गैयि मानसिफोर दङ, बेफोरखौ आङो जाखिनि हायो बेखौ आङो सहाय खालामो आरो खालामबाय थागोन। आरो दिनै आङो बे जि खामानि मावनाय, बियो माबा मोनसे राजनितिक बा सोरनिखौबा आङो मान सनमान थांहोनाय बा सोरखौबा आङो नेग्लेक्ट खालामनाय, बिदिनि थाखाय नङा। मानो होननानै बुङोबा आं दिनै बे मिडियाखौ आं लाबोनो गोसो खाङाखैमोन। दिनै न'खरनि जाय बेमारि सानै, बे बेमारिफ्रा बुंहरनायलाय दिनै नोङो दि एफाराब मानि दुखुथिया हावरिया मानसिफोरखौ अननानै सहाय होयो, बेखौ जोंल' मोननानै जोंल' गोसोआव सिरि, न'खराव सिरि थानाय बिदि नङा। जोंबो खोन्थागोन, नोंनि मावनायखौ जोंबो रायजो राजानो बा सोरनोबा जोङो फोरमायगोन होननानै लिंहरनायलाय बेवहाय आं फैनानै बे मिडियानि गेजेरजों नोंसोरो जाय बिथांमोना बे चेनेलनि नायगिरि, बिथांमोननो आङो बे खौरांखौ आङो फोसावनाय जादों। आरो बे खामानि मावनाया आंनि माबा मोनसे सोरनोबा दुगा गोसोजों बा थाखा फैसाखौ लानानै बा धोन सम्पतिखौ लानानै नङा। दिनै जाय बिथांमोना दुखु खस्थ'आव गोलैनाय, बिसोरसो गावनि दुखु खस्थ'खौ मिथियो। आरो आं मोनसे खोथाजों आं खावलायनो सानो जे सोरबाफोर बायदिया दुखुथिया न'खराव खाथियाव जुदि दङब्ला हेल्प खालामलाय, थाखा फैसाजों नङा, खोथा बाथ्राजों साजेसन होलायनायानो बिराद गिदिर मोनसे बाख्नायथाव मोनसे राहा मोननाय बायदि मोनो। दिनै जाय न'खरनि मानसिफ्रा दुखु खस्थ'आव गोग्लैयो, बिसोरबायदि मानसिया गासैबो आन्दायनाय, माबा मोनसे गोमानानै थानाय बायदि मोनो। बिनि थाखायनो सोरबाफोर जुदि न'खर खाथिफ्राव बा उसुं खाथिफ्राव जुदि प्रब्लेमाव बा माबा मोनसे बिपदाव गोग्लैनाय दङब्ला, नों आंजों बयबो थांलायनानै सहायगिता होलायनाय जोङो थानांगोन। अब्लासो जोंनि गामि एरिया ओनसोला डेभेलप आरो अनलायनायजों जों मिलायनानै जों थानो हायो। दिनै बेखौनो आङो खावलायो जे बे आंनि जि बेमारिखौ सोखानाय बा बेमारिखौ आङो फोसाबदों, बियो आंनि दुगा गोसोजों नङा। गावसोरबो आंखौ खावलायदों बेस्रा, जेन'बा आंथ' मिथियामोन। जेब्लानाखि फार्स्टआव मादैया हस्पिटालाव सिभिल हस्पिटाल काजलगावआव लांदोंमोन, बेवहाय फिसालाया गाबै गाबै आंखौ बुंहरनायलाय आङो
बङाइगाव हस्पिटालाव आङो एडमिट खालामनो आं थिनहरनानै दिनै जाय मादै बिथाङा दिनै गोख्रों थाबायनो हानाय लामायाव फैगासिनो दं आस्थे आरो मोजां जागोन होननानै आङो आसा खालामदों। आरो जाय गुमैयाबो दिनै बे हस्पिटालावनो दिनै दंहैयोमोन। बे मादैखौ आं रिलिज खालामनो थांनाय लोगो लोगो आं गुमैखौबो नुबाय आरो गुमैखौ बुंबाय, गुमै सिन्था खालामनो नाङा, बिसिबां मानि सहाय होलायनाय बा अनसुंथाइ होलायनाय बेफोरखौहाय जों सिन्था धारना खालामलायनानै आङो हानायखिनिखौ आङो सहाय होगोन होननानै आं मैयानि अखानायै आं गुमैखौबो आङो माने रिलिज खालामनानै लाबोनो हाबाय आरो। बियो आंनि धोन सम्पति बा माबा मोनसेनि थाखाय नङा, गासैबो सोरबा गैयि मानसिखौ सहाय होनाय बा जाय मानसि गैयि मानसिफ्रा बा सोरबा दुखिया हावरिया बोराय बुरै गासैबो मानसिफ्रा दिनै आंखौ आसिरबाद होयो, बोर होयो। खिन्थु आं मोनसे बिसयखौ आं सानो जे सोरनोबा दान होनायखौ जुदि नोङो होदोंब्ला बेखौ मालाबाबो नोङो उन साइडजों नोङो गिदिंफिननानै नायहरनो नाङा। बियोखौ जुदि नोङो सोरनोबा जुदि अनसुंथाइ होनानै जुदि नोङो आं मानो होफ्लांखो, एफाबां थाखा आं मानो होखो, बेफोरबायदि जुदि नोङो सानोब्ला नोङो खुनु बेवहाय सोरनिबा नोङो आसिरबाद मोननाय बा सोरबा नोङो बोर होनायब्लाबो बियो मिनिंलेस होननानै आं सानो आरो। थिग बिदिनो आं सोरबाफोर जुदि आं बायदि गोबां मानसिफोर दङ दिनै आङो खावलायदों, गोबां मानसिफ्रा दिनै दुखु खस्थ'आव गोलैनाय मानसिफोरखौ जाहाथे बिथांमोनाबो सहाय सुबिदा जाहाथे होलाय लायो, आं बेखौनो आं रायजो राजाखौ खावलायबावो आरो।